and the withdrawing of cases of Ranjan Daimari and his companions as per clause. खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ बे मोनाबिलि समसिम आं नोंथांमोननो जासिग्रोनाय थाबाय। नोंथांमोननिसिम आं मोनसे गुदुं एबा गोनां टपिक लाबोदों। बे भिडिअखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों। दा जोंना पार्लामेन्टआव लकसभानि एमपि जे नायल' जाल' सासेल' मानाव गेदेर जयन्त बसुमतारी सारा गोबां 125 दा एमेन्डमेन्ट बिलनि सायाव गोबां कार्बि आंलं हिल्सनि बर'फोरनि थाथायनि सायाव आरो मानाव गेदेर दा बेखौ बुंनांगौ जाहैबाय जे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जे क्लजफोरनि गेजेरजों माखासे जे दंखायो एबा लिरखानायखा जे रन्जन दैमारि सार फाउन्डार अफ प्रेसिडेन्ट NDFBनि जे दासिमावबो बिटिआर एकर्डनि गेजेरजों जे आसाम सरकारा जे हेमन्त बिश्व शर्मा सारा मोनसेबो दारि खमा थायाजासे थरनै थरनै मावलांगोन होननानै बुंदों। दा बेनि सायावनो जयन्त बसुमतारी सारा पार्लामेन्टआव खोथा बेखेवदों। दा मेन बे टपिकआव थांनायनि सिगां आं नोंथांमोननो बेखौ शेयार खालामहोनो सानग्रो जि दे दावराव दिख्रेब सार आरो जा अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टनि आफादगिरि हरिचर ब्रह्म सारमोना बे हाग्रामा महिलार सारखौ मा खोथाजों बुंदों एबा हाग्रामा महिलार सारखौ बियो आंनि बुंनायनि बाथ्रा नङा रायजोफोर। हाग्रामा महिलार सारखौ हाग्रामा महिलार मुर्दाबाद हाग्रामा महिलारि गबेब बेबायदि खोथा बुंदों। नाथाय मानि सायाव बेबायदि खोथाखौ बुंदों नोंथांमोना एसेबाबो हमनो हाखाबाय बा बुजिखाबाय जे दा ST जे होनायनि सायाव दा माखासे गोबां आफादफ्राबो बुंदों। दा जिखुनु हक जाया मानि नोंथांमोना भिडिअखौ नायलांग्रोबाय। Our accords with various groups of Northeast India, particularly the 6 scheduled councils, done to solve problems or to continue those problems. Recently, our UPPL party president Pramod Bora had also reflected that the peace accords are not just an election manifesto, but a solemn covenant written in the blood of martyrs, underscoring the sacrifices made during the decades of struggle in Bodoland. The people of Bodoland are filled with anguish due to the unfulfilled promises granting ST Hill status to the Bodos living in Karbi Anglong and NC Hill district of Assam as per clause 6.1 of the Bodo Peace Accord 2020, and the withdrawing of cases of Ranjan Daimari and his companions as per clause 9.4, who are still languishing in jail today. So I am placing my demand. It is in this regard also I demanded the government of India to expeditiously provide additional power to the Bodoland territorial region and the other autonomous district council under paragraph 3B of the 6th schedule by tabling and passing the Constitution 125th Amendment Bill 2019. दा हाग्रामा महिलार सारखौ जे बर'नि जे माबा मोनसे खहा जायोबा गसंथेग्रा आरो जे ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि हरिचर ब्रह्म जे सारमोना आरो दावराव दिख्रेब सारमोना जे बिसोर हाग्रामा महिलार सारखौ मुर्दाबाद बुंदों। आं बेयाव बुंनायनि सायाव आं गोबां गुवार खोथाजों बेखेवनो सानाखै जे नोंथांमोनहा निस्सय मानि थाखाय दा जोंनि BTC आव गुलुं गुजुं जागासिनो दङ जे
आं बेखौसो बुंनो सानो जे जोंनि थाखानाय जे ट्राइबेलफ्रा जे खहा जायाजासे जोंनि जे BTC आव दा ट्राइबेलफोर ST नि सायाव जे होजाथाव ना होजाथावा बेखौ नोंथांमोना गोबां खोथाजों बा गावनि मेनजों साननानै मिथिखाजोबो आरो मानाव गेदेर जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरि सारमोनाबो बेखौ मिथिखासिगौ। दा जोंनि थाखानाय जे ST आ होजानांगौब्ला माखासे जे ST खौ खहा खालामाबा बोरै होजाथावो आरो माब्रैनिफ्राय जे सेन्ट्रेलावबो बेखौ जे दानि बिबाय थानाय जे दानि ST बिग्राफोरनिया 7 बार गाहाम केन्सेल जाजानाया एसेल' साधारन नङा। बिसोरबो नाजागोन खिन्थु जोंनि थाखानाय ST फोरनिफ्राय बे खहा खालामाजासे होजाथाव नङा आरो आं बेखौ गुवारै बेखेवनो साना। दा जोंनि जे BTR एकर्डनि गेजेरजों माखासे क्लजफोरनि दफाफोरनि गेजेरजों दे लिरजानाय बे मानाव गेदेर रन्जन दैमारि सारखौ बख'नांगौ एबा दानि थानाय सरकाराबो बेखौ नायनांगौ होननानै आङो सानो। दा बेनि सायाव मा बुंनांगौ मा बुंनाङा बेखौ मानाव गेदेर जयन्त बसुमतारी सारा गोबाङैनो बेखेवलांबाय। दा बेखौ जोंनि दानि जे सोलिबाय थानाय सरकार जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारी साराबो बेखौ जुदि मावफुङोबा जोबोद गाहाम आरो मोजां जे बर' रायजो राजा गासै BTC एरियानि फोरजोंनो जेने गनायजाथाव आरो मान होजाथाव होननानै सानजागोन आरोखि। दा बेयाव माखासे पार्टिखौ दा लानानै बे सिगां समावल' जेनो उमुखखौ खालामगौमोन उमुखखौ बख'गोन आं पार्टियाव आं पावाराव फैयोबा उमुखखौ भटखौ देरहाजानो थाखाय खोथाजोंल' बुंनानै गालाङो खिन्थु बेबायदि बुंनानै जे हाग्रामा महिलारी सारा गालाङा बेखौ बर' रायजो राजाफोर गोजोनथाव रादाबखौ लाबोयो जाहाथे रन्जन दैमारि सारखौ बख'यो बेनो मोनसे आंनिफ्रायबो रिकुवेस्ट खालामनाय आरोखि। दा बर' रायजो राजाफ्रा जुदि रन्जन मेन खौसेथि एबा गोनांथि लाबोनाया रन्जन दैमारि सारनाव फोथायनानै दं। बेखायनो जोंनि बे BTC सरकार जे मानाव गेदेर सारमोना जे रन्जन दैमारिनि जे गनायनि जे बेक्तिगत हिसाबै जे पलिटिकेलनि जे पावार नारसिननाय थायोब्ला थ' हायै गैया खिन्थु हाग्रामा महिलारी सारा सिगां गाव अस्त्र दांग्रा हिसाबै अस्त्रखारिफ्रा मा रोखोम खालामनांगौ खालामनाङा बेखौ मिथियो आरो जे जोंना स्टेटआव दंहैखायो आसाम एसेम्बलि लेजिस्लेटिभनि स्पिकार मानाव गेदेर बिस्वजित दैमारि साराबो बेनि सायाव जाहाथे जे रन्जन दैमारिनि सायाव बे गनायनि माखासे खामानिखौ मावो। अब्ला रायजोफोर नै दा जे BTC आव एबा अल आसामाव जे ST बिबाय थानायाव जे नोंथांमोना बे ST नि सायाव माबायदि सानथावो आरो होजाथावो ना होजाथावा बियो होनानै खिन्थु मोनोब्ला जोंनि थाखानाय STफ्रा बेयाव खहा जाया होननानै नोंथांमोनहा सानो नामा? नोंथांमोनहा फोरमायहरबानो जाबाय कमेन्टनि गेजेरजों आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय।